लाबोदों हांख्रायनानै बिथांमोना सौफैखाजोब्बाय बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ दान्दिसे सम गेवलां मेल जोबनायनि उनाव रंजानायाव बाहागो लानो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय बर'बाजार कलेजनिफ्राय जोंनि बिनानावमोना जिबायदि बर'नि मिलौदो गोदान मेथाइजों समायना रमायनायै मोसानानै दिन्थिलांबाय जोंनि बयनिबो गोसोखौ गोजोन होबाय बेनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर बावबाय आरो खनसे आखाइ खबनो थाखाय खावलायबाय।